लोगोफोर देलायखांबाय थांबाय थानोसै ओइनो देलायग्रेक साव साव माबा मिथिबायदिसो नुलाय लांबायलां नुवाखै नुयोनो एखे केमेरायाव नायाबाथाय हेल' लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो आंनि बे देलायस्रि मैदाम चेनेलाव बयखौबो बरायनाय जासिग्रोनाय थाबाय आं दा नै बिथांखौ माबानो मेकआप खालामदो आलासि गोदान जानो थांदो आग्रांगुरियाव कक्लाबारिनिफ्राय आग्रांगुरियाव थांगोन आलासि गोदान जानो ओमफ्राय देलाय होग्राया मैयानो फैखानाय आरो ओमफ्राय जिबा माब्रुरुखा दे बिदिब्ला लोगोफोर नायलांबाय थादो देलायग्राफोरा नैयाव दंजोबोहाय हिन्जाव गोदान देलायग्राफोरा नैयाव दंजोबो नैयावबो दङ मेकआप खालामनायखौ देखायजोबनो हायाबो जानो हागौ लास्ट फाइनालखौ नायबानो जाबाय फाइनालि देलायखांबाय लोगोफोर ओमफ्राय नै बोरै नुखो नोंथांमोना नायदो नायनानै मोजां जादोंना गाज्रि जादों कमेन्टआव खोन्थाहरदो आथुरजोनो ओमफ्राय हिन्जाव गोदानखौ जेबो भिडिअ खालामनानै मोनदियाबा गारियावसो लालायबाय ओरैसो नावलाय लोगोफोर देलायखांबाय थांबाय थानोसै ओइनो देलायग्रेक साव साव माबा मिथिबायदिसो नुलाय लांबायलां नुवाखै नुयोनो एखे केमेरायाव नायाबाथाय माबा खालि नायनाय बायदि नुयोना बैयाव नाय बक्सयाव लोगोफोरनो देलायखांबाय दायो जों थांबाय थानोसै थांबाय थानोसै माग्राफोरा देलायनायखौ माबायदि नुदों लोगोफोरा आंनि मबाइल गैया नायो लोगोफोर देलायहोखांनानै न'आव थांनानै ओमफ्राय नै दा हाबा जानो फैफिनबावबाय जोंहा नायलांदो लोगोफोर हाबाखौबो लोगोफोर जों दा नै न'आव थांसै ओंखाम जाखांबाय दसे जिरायबाय ओमफ्राय दा न'आव थांनोसै माबायदि नुखो नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरदो भिडिअखौ जोबजासे नायनो थाखाय गोजोननाय थाबाय लोगोफोर दे बिदिब्ला भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय